लोगोफोर दिनै दख'नानि रुगुं खानो नागिरदों नायलांबाय था आंजों लोगोसे आं माबायदि खायो थौदो बिदिब्ला दख'नानि रुगुं खानो नागिरदों आरोना नै बिजि नांगोन बेनिफ्राय गुदि नांगोन आरो बेनिफ्राय नै बिदि खुन्दुं मुथासे नांगोन बेनिफ्राय नै खेमसि नांगोन आरो नै खेमसि आं खाबाय थानोसै नैदि माने मुथा मोनसेनिफ्राय आं नै लेसासे बख'खानानै लाखाबाय आरोना बेखौ आङो नैदियाव ससे बिदि खानानै लाजोबदों आरोना नैबे लेसासेखौ खुन्दुंखौ आं दिहुननानै लाखाबाय बेनिफ्राय आं बेहाय हास'सिगोन आरोना बिदियाव आं हास'ना लानोसै ओरैजाय हास'ना लानोसै आरोना पाट खुन्दुङा माने गाज्रि जानो नागिरोखाय बिदि थुख्रा खानानै लादों आरोना बेहाय आङो समानैनो बोखावना लागोन आरो समानै बोखावना लागोन आरो माने बिदि खानानै लायोबा बिदि थुख्रा बिदि ससे खानानै लायोबा बे जेथोनाङा आरोना ओंखायनो आं बिदि खाना लादों बेनिफ्राय आं बे मोनसेखौ खाग्रोगोन आरो दा नै बिदि दख'नाखौ नैबे रुगुङाव नैदियाव सिलाय खाना लाखाजोबदों आरोना आङो रुगुंखौ बेनिफ्राय नैदि बिजिखौ ओरैजाय सोनांगौ दे बिजिखौ ओरै सोनांगौ खुन्दुंखौ दिहुनबायथ' दिहुननानै बेखौ ओरै गेजेराव ओरै लागोन आरोना खुन्दुङा बिथिंजाय नैबे खुन्दुङा बिदि बेखौ गेजेराव ओरैजाय बेनिफ्राय समान लानांगोन आरोना बेहाय आं खनथाम माबागोन आरो खनथाम थुगोन बे जायगायावनो बिजिखौ बेनिफ्राय नैबे खुन्दुंखौ ओरैजाय बे फारसेथिं लांगोन आरोना आङो खुन्दुंखौ समान खालामनानै बिदि बोनानै लाजोबनांगौ आरोना बेखौ इथिं लाबोबाय नालाय नैबेहायसो दै नै बे खुन्दुंनि नैबे बिदि जायगायाव खाथेनांगोन आरोना बिदियाव खनथामखै खाथेगोन आरो आंना गबोनो हायि बायदि खाथेबाय बेनिफ्राय नैहायबो खाथेनांगोन आरो बेहायबो खनथाम खाथेगोन आरो आंना बेहायबो खनथाम खाथेनांगोन आरो बेनिफ्राय नैबेखौ बे बिजिखौ नैबिदि खाथेनायनि गेजेरजों ओरै सोहरनांगोन आरोना बेनिफ्राय बेवहाय नैबे खेमसिजों समानै हास'गोन आरो बिदिनो माने खाना लागोन आरोना नै मोजां नायना लादे आं माबायदि खादों बे दिरुंखौ गेजेराव लागोन आरोना लानानै बेहाय बिदियाव खनथाम सोगोन आरो बे मोनसे माबानायाव जायगायावनो खनथाम लानांगोन आरो दै बिदि आरो बिदि खनथाम लाबाय बेनिफ्राय बेखौ बे बिजिखौ नैबेखौ बिथिंजाय आरो बे दिरुं मोनसेया बे बिदियाव ओरै थागोन आरोना बेनिफ्राय ओरैजाय लाबाय बेनिफ्राय समान बायदि लाबाय आरोना बेखौ मोजां समाननो बोनानै नैदि जिङाव खाथेनांगोन आरोना खनथाम खाथेथारनांगोन आरो बेहाय मोजां नायना लाबानो रोंगोन आरोना बिदि आं बिदिनो खाना लाजोबलांसै आरोना ओरैनो थानाय समाव मावनो हायो आरोना बिदि गेजेराव सोलायनोसै आरोना बिदि गेजेरजों खामानि जेबो गैयाबा आं बिदिनो गाव गावनि दख'नाफोरखौ बिदिनो खाना लाबाय थायो आरो जोमग्रा दख'ना बिदि खाना लायो आरो ओरैनो थानाय समाव ओमफ्राय बिदि समान हास'नोसैलाय आरोना खानानै लाजोबगोन आरो रुगुंखौ आं खाबाय थानोसै आरो दा नैबे आङो बेखौ बेखिनिखौ खाखांबाय आरोना खावसे खाखांबाय आरो आधा दंबावो आरोना आं खानाया बे गेजेरनिया समान जालांजोबनांगोन आरोना आं सुयैसो समान खालामजोबदों खालामजोबदों आरो बिदिनो मोनसे साइडआ जोब्बाय आरोना खाखांजोब्बाय मोनसे साइडआ जोब्बाय नै फारि मोनसेया मोजां नायबानो रोंगोन आरो जाय खाफेराखै आं खाखांजोब्बाय बेनो लास्ट बेवहाय एक मुथियाव 2 लेसाल' नांदों आरो बिथिं लेसा मोनसे बिथिं लेसा मोनसेल' नांदों आरो एसे गोलाव खायोबा बिनि बाराबो नांगौ जानो हागौ आरो ना आं एसे गुसुं खादों नालाय लेसा मोननैल' नांदों आरो बिथिं फारसेयाव लेसा मोनसे बिथिं मोनसे आरो बेनो लास्ट आरोना खाखांजोब्बाय आरो आं गासैबो नै दख'नानि रुगुं खानायानो अबावबा समान जायाखै आं समान खालामबावगोन आरोना
आं समायना नुदों नै लोगोफोर बिदि खानानै गान नोंसोरबो बिदि खानानै गान आरोना बिराद समायना नुखायो आरोना बिराद मोजां नुखादों नै आङो दख'नानि रुगुंखौ खाखांजोबनानै गानबाय आरो स्रायनो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आं बेखिनियावनो दोननोसै बाय